इयुनाव बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनानै गोबाव समनि उनाव दिनै बे भिडिअखौ हरदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरांखौ हरनो नागिरदों। बेनो जाहैबाय जायफोर बिथांमोनहा आं स्क्रिनाव फट'खौ होनो हाबाय, नैबे 2005 आव दिहुनजानाय बे टाइपआ दान्डि मार्चनिया जुदि सोरनावबा दङबा, जायफोर बिथांमोनहा दिनै आंनि फेसबुक मेसेन्जाराव हरदोंमोन, आं किसुमाननिखौ कनफार्म जायाखै नंगौ नङाखौ, नाथाय बे दान्डि मार्चआ मोननै रोखोमनि दङ। मोनसेया जाबाय कपार निकेल आरो मोनसेया जाबाय फेरेटिक स्टेनलेस स्टील। दा आं बबेखौ लागोन बेनि सोमोन्दै फोरमायगोन, लोगोसे फेरेटिक स्टेनलेस स्टीलखौ मारै सिनायगोन आरो कपार निकेलखौ मारै सिनायगोन बेनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरगोन। नाथाय गोबाङा साननो हागौ बेखौल' लागोन नामा, बेखौल' लाया, गुबुनखौबो लागोन, नाथाय आं बैसागुनि उनाव बेखौ कालेक्ट खालामसिगोन। गोबाङानो आंनो बे दान्डि मार्चनि टाइपनि फट'खौ हरदों, नंखायनो आं बे दान्डि मार्चनिखौ कालेक्ट खालामसिगोन। फैगौ बुधबारनि गेजेराव आं बे फैसाखौ कालेक्ट खालामगोन आरो जायफोरनाव दङ बे दान्डि मार्च टाइपआ दिनै आरो गाबोननि गेजेराव आंनि फेसबुक मेसेन्जाराव नोंथांमोनहा जुदि सिगाङाव हरदोंमोनबाबो फट' हरफिननानै जुदि रायलायनो लुबैबा कन्टेक्ट नाम्बारखौ हरखाबानो जाबाय, आं डाइरेक्ट कन्टेक्ट खालामगोन। बुधबार अबे समाव लायनो बेनि सोमोन्दै आं फोरमायगोन। लोगोसे आं बाक्सा आरो उदालगुरिनिखौ बैसागुनि उनावसो लायनाय बेबस्थाखौ खालामनो हागोन। नाथाय क'क्राझार चिरांनि जायफोर बिथांमोननाव बे दान्डि मार्च टाइपआ दङ, बे टाइपखौ आं बुधबारनि गेजेराव कालेक्ट खालामसिगोन। आरो बेसेबां होगोन होननानै साननो हागौ, आं सिदा सिदि होनहरबाय, नोंथांमोनाव जुदि कपार निकेलनि दान्डि मार्च दङबा बेखौ आं 1000 होगोन आरो बेनि मायथाइया सिनायनाय जानांगोन। लोगोसे फट'आ एसे क्लियार जायोबा मोजां जायो, नाथाय फट'खौबो मोजाङै सिनाया आरो मायथाइखौ मोजाङै सिनायाबा बेनि बेसेना खमायहैगोन, हयथ' 500-600ल' मोनहैनो हागौ। नाथाय आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बे दान्डि मार्चनि फैसानि सोमोन्दै एसे फोरमायनो सानदों। बेयो दिहुनजादोंमोन 2005 मायथाइयाव। बेनि मेटेरियला जाहैबाय कपार निकेल आरो वेटआ जाहैबाय 9 ग्राम, लोगोसे साइजआ जाहैबाय 23 mm, शेपआ जाबाय सार्कुलार। बाहाय मोननै रोखोमनि दङ, मोनसेया जाहैबाय कपार निकेल आरो मोनसेया जाहैबाय फेरेटिक स्टेनलेस स्टील। आं कपार निकेलखौ बायगोन आरो फेरेटिक स्टेनलेस स्टीलनि बेसेना मात्र 10 थाखाल' जागोन। कपार निकेलनिया जागोन अजना 9 ग्राम आरो फेरेटिक स्टेनलेस स्टीलना जागोन मात्र 6 ग्राम। दा नंखायनो फेरेटिक स्टेनलेस स्टील आरो कपार निकेलखौ मारै सिनायनो, नोंथांमोनाथ' निश्चय फट'खौ नुखाबाय स्क्रिनाव। कपार निकेलनिया जुदि मेगनेट बा सम्बुकजों बोआ, नैबे बे जाबाय कपार निकेलनि टाइपआ, नोंथांमोना सिनायखाबाय फैसाखौ। बेबादिया जाबाय कपार निकेल, बेखौ सम्बुकआ बोआ। जुदि सम्बुक दंबा टेस्ट खालामनो हागोन, सम्बुकआ बोआ। बे जाबाय कपार निकेल। बे कपार निकेलनि दान्डि मार्चनि टाइपआ 2005 आव दिहुननाय फैसा जुदि दङबा आं बेनि बेसेनखौ 1000 होनानै लानो हागोन। लोगोसे फैगौ बुधबाराव आं बेनि कालेक्शनखौ खालामगोन। जुदि खाथिनिबा आं थांना लायगोन आरो जुदि गोजानथार जायोबा हयथ' नोंथाङा ससे फैनांनो हागौ। दा नंखायनो बे जाबाय कपार निकेल, बेखौ मेगनेट एबा सम्बुकआ बोआ। ओमफ्राय फेरेटिक स्टेनलेस स्टीलआ नै सम्बुकआ नायदो, बेबादिनो टाइपआबो बेबायदि फेरेटिक स्टीलना बिदिनो गोजों जागोन आरो बेखौ सम्बुकआ बोगोन। नायदो नै फेरेटिक स्टेनलेस स्टीलखौ सम्बुकआ बोयो, माने मेगनेटआ बेखौ बोगोन। आरो जुदि कपार निकेलबा बोनाय नङा। बे दान्डि मार्चनि टाइपआ जायनाव दङ, नोंथांमोना कपार निकेल नंगौना नङा बेखौ चेक खालामनो थाखाय आं दिन्थिखाबाय। सम्बुक बा मेगनेटजों सिथाबना नायदो, जुदि कनफार्म जायोबा नोंथांमोना आंनो दिनै बा गाबोननि गेजेराव फट'खौ फाथायहरबानो जाबाय। जुदि दरकार जायो सानोबा नोंथाङा नाम्बारखौ होना होबानो जाबाय फट'जों लोगोसे फेसबुक मेसेन्जाराव। आरो दिनै बा गाबोननि गेजेराव हरदो, फैगौ बुधबारनि गेजेराव कालेक्ट खालामगोन आरो बुधबाराव आंनो खाथि खालानिबा थांनानै लायगोन। जुदि कपार निकेलबा, कपार निकेल नङाबा आं बेखौ 10 थाखा होनानैल' लागोन आरो बेनि बेसेना बेसेल'खा। कपार निकेलबा 1000 मोनगोन आरो मायथाइ आरो फट'आ जुदि क्लियार नङाबा खिन्थु बेनि दामा खमायबावगोन। लोगोसे दस्राफोरबो जि फैसाफोरखौ हरदोंमोन, हयथ' गोबाङानो जोंनिखौ माथो लांफैनो होनना लांफैखो बेबायदि सानना दं जानो हागौ। बैसागुनि उनाव कालेक्शन खालामनायखौ कन्टिनिउ खालामसिगोन। दा नंखायनो जायफोर बिथांमोनाव दान्डि मार्च टाइपआखौ दा नंखायनो दङबा आंनि फेसबुक मेसेन्जाराव फट' हरफिननानै नोंथांमोना आंजों कन्टेक्ट खालामनाय बेबस्थाखौ खालामनो हागोन आरो आं बुधबारनि गेजेरावनो बे फैसाखौ कालेक्ट खालामसिगोन। आरो बेखिनिखौनो बुंना दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।